खुलुमबाय इनसाइड नि बर'आव आं मिथु बर'। बावैसो सान सिगां तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए एबा बिजेपिनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया बिजेपि आरो इउपिपिएल नि जथाय सोरखारखौ आनहलि एलायेन्स होनना बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा। खुंथायाव थानाय बिजेपि आरो इउपिपिएल नि गेजेराव गोरोबलायनाय गैला नामा? इमानुएल मोसाहारिनि आनहलि एलायेन्स होननाया मानि इसारा? खुंथायाव थानाय बिजेपि आरो इउपिपिएल नि गेजेराव गोरोबलायनाय गैला नामा? आथिखालाव हादरसा आरो बिटिआरनि खुंथायाव जथाय सोरखार दानाय बिजेपि आरो इउपिपिएल नि गेजेराव गोरोबलायनाय गैला नामा? बावैसो सान सिगां तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिनि आनहलि एलायेन्स होननाया मानि इसारा होदों? मख'जाथावदि बावैसो सान सिगाङाव तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजेपि आरो इउपिपिएल नि जथाय सोरखार दानायखौ आनहलि एलायेन्स होनना फोरमायनायजों लोगोसे मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनो जथाय सोरखार दानायनि बेरेखायै लाइजाम दैथायहरदोंमोन। इमानुएल मोसाहारि बिथांनि आनहलि एलायेन्स होननाय बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों तामुलपुर बियाबनि इउपिपिएल नि मावथिफोरा। इउपिपिएल नि गोख्रों मावथि आरो समाज सिबियारि कादेश दैमु मुसाहारिया बुङोदि बिजेपि आरो इउपिपिएल नि जथाय सोरखारखौ आनहलि एलायेन्स होननाया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लाजि फोनांनाय जादों। जाहोना बेनो जाबाय बिथाङा अलरेडि थांनाय बाराव बिजेपिनि हाबनायनि मेन खारनानो बियो टिकेटनि थाखाय बियो हाबदोंमोन आरो थांनाय समफ्राव जेनोखि बिथाङा जुजिदोंमोन टिकेटनि थाखाय आरोबाव बाइ इलेक्सन जेबाव जोंनि रुंसारि जालांनाय जोंनि मानगोनां लेहराम बर' सारा जाहाथे जोंनि गेजेराव गैला जोंनाव बाव बाइ इलेक्सन जाफिनगोन ओंखायनो बिथाङा सम्भब बे टिकेटखौ मोननो थाखाय बियो सेस्टाखौ फुरा दमैयो सालायदों आरो बिथाङा जेनोखि एलिगेसनफोर होदों बेफोर जाबाय मेनलि गावनि टिकेट मोननायनि थाखाय होननानै जों सानो। जाख्ल'नाय खोथाखौथ' जों बयबो मिन्थिगौ दिनैहाय 8 मासल' सरखार जानायाव फानानो बिसोर सफैखायाखै जे एसे एनै खामानि मावजादों बेखौथ' जों बयबो जोंनि नोजोराव नुदों बेफोरो मावफुंजादों। नाथाय जोङो जाख्ल'नाय होननाय खोथाखौथ' गावनो बिसेसकरि गावनि जे मानगोनां जोंनि हम मिनिस्टार अमित शाह बिथांनि जेनोखि लाइजाम लिरदों बावनो बिसेसकरि जों रोखायै नुनो मोन्दों। मानो बेयाव बिथाङा रोखायै फोरमायदों जे बिथाङा बिजेपिआव बिपिएफनिफ्राय मानि थाखाय फैदों बाव बिथाङा क्लियारलि मेनसन खालायदों due to mounting corruption, anti-poor and anti-people activities of BPF नैबे खारननि थाखाय बिथाङा फैदों। ओंखायनो कारापसननि खोथाखौथ' जों सिगांनि बिसयफोरखौ नायोबा आगुनि जेनोखि सरखार बेयावसो जोङो नोजोर हरग्रोनांगोन आरो बिथाङा स्वयं गावनो बिपिएफनि एथ' बोसोर जेनेरेल सेक्रेटारि आरो मोननै थोम बिथाङा इएम आरो मोननै थोम बिथाङा बिपिएफनिनो एमएलए जानानै दंमोन। बेखायनो जों सानो बे कारापसननि माथारखौ बिथाङा साबसिन मिन्थिगोन मानो होनबा गावबो बे बिसयाव गावनो लिप्त होननानै जोङो सानो। एक्सुवेलि हंगातखौथ' जों जेरै जोंनि एरियानिखौ जे जों बुंबायानो जोंनि गेजेराव लिडिंआ बिजेपिआनो दं चेयारमेनशिपआव होमबाबो जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जेबो हंगात गैया। दा हंगातआ बिथाङा बबेखौ लानानै बुंदों जोंथ' बेखौ मिन्थिनो हाया मानो होनबा जों मिन्थिनाय मथेबा बिथाङा मेनलि टिकेटनि थाखाय मोनसे सेस्टा सालायदों गाव बोरै टिकेटखौ मोननो थाखाय नंखायनो बिथाङा इउपिपिएलखौ जेसेबां हायो बदनामखौ खालायनो नाजादों। नंखाय जेनोखि खोथाफोरखौ बिथाङा बुंदों जोंनि मिन्थिनायाव बेफोर गासिबो नंखायजोब पियरलि बिथाङा गावनि टिकेट मोननायनि थाखाय बेफोरखौ लगायदों। नंखायनो जों दासिमबो जेसेबांनाखि मिन्थिदों मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो ब्लकआव बिजेपि इउपिपिएलनि गेजेराव जयै मिटिं जिरायबाय थायो आरो माबाफोर बिसयफोर सानलायनांगौबा मिटिङाव जयै सानलायनानै मावफुंनायफोरखौ जों नुबोदों खोनाबोदों आरो सम बेफोर बिसयफोरखौ जोङो रोखायै मिन्थिदों जे दिनै बिजेपि ओमफ्राय इउपिपिएलआवनो गोरोबलायनाया दङ आरो मोनसे जेनोखि सुक्ति जादों बेखौ बिथाङा आनहलि होनदोंबाबो जोङो दिनै हलि एलायेन्स होननानै जोङो सानदों। मानो होनबा जोंनि गेजेराव दासिमबो मोजाङै गोरोबलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। एक्सुवेलि जों बाव दिनै पार्किजुलि ओनसोलनि खाथि खाला थानाय गामिया दिनै ज' जादों। बे बिसयखौ लानानै जों एसे गोथौयै साननांगौ गोनां जादों आरो जोङो सानलायदों आरो जेनोखि जोंनाव दा बर्थमान जोंनि बिटिआर हालामाव
जे UPPL, GSP आरो BJP सरकार सालायगासिनो दं बे जोंनि नोजोराव बिराद मोजाङै दासिमबो सोलिगासिनो दं जे एलिगेशन होदों बिथाङा बे बिराद दुर्भाग्यजनक होननानै जों साननांगौ दिनै मानो होनबा बे कर'ना सिटुएशनाव जों बयबो मिन्थिगौ मोनफ्रोमबो अफिसफ्रा दिनै पेरालाइज जानानै दङ आरो जेनोखि खामानिफोर मावजानांगौ बे जों बयबो साधारन पाब्लिकफ्रा बे बिसयखौ मिन्थिगौ आरो बे स्टेटमेन्ट जे आनहलि एलायन्सनि सायाव बिथाङा माखासे खामानिफोरखौ लानानै बिथाङा बुंदोङो बियो एकदमबारे जोंनिफ्राय निन्दनीय बे खामानिया आरो जों बे आनहलि एलायन्स सोदोबखौ बिथाङा बोरै बुंखो जों बिराद दुखु मोनदों मानो होनबा बे एलायन्सखौ सोर फर्म खालामदोंमोन बिथाङा सानग्रोनांगौमोन दिनै जेब्ला बे एलायन्सखौ खालामदों बे स्वयं जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव दिनैहाय बे एलायन्सआ जादों ओंखायनो दिनै जों दुखु नांदों जे जोङो एलायन्सआव थानाय हिसाबै बियो जोंनि स्टेटनि मुरब्बी बिथां मानगोनां हेमन्त बिश्व शर्माखौबो मोनसे लाजिथावना सोदोब बिथाङा बाहायदों होननानै जोङो सानो लोगोसे जोंनि बिटिआरनि जेनोखि UPPLनि प्रेसिडेन्ट जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौबो बिथाङा लाजि फोनांदों होननानै जोङो सानो बिसेसकरि जोङो गुवार बिटिआवथ' नायला जोंनि जेनोखि मोननै BCDC जे फारखिजुलिजों नांजाबनाय 1 नम्बर पश्चिम कुमारिकाटा आरो 2 नम्बर पश्चिम कुमारिकाटा जे जोंनि बिथां इमानुएल मोसाहारिनो नांजाबनाय एरिया बा गामिफोर बेनि बिसयखौनो जों बुंनि दिनै जोंनि बे मोननै BCDCनि चेयारमेनाबो BJPनिफ्राय नाथाय दिनैसिम जों UPPLआ एलिगेशन होआखै जे BJPनि चेयारमेनफ्रा जोंनि UPPLनि मानसिफोरखौ नायफिनाखै होननानै जोंसो दिनैहाय बे कुइसनखौ थिखांनांगौमोन नाथाय जों बयबो बुजिदों बे कर'ना भाइरास सिटुएशनखौ बेनि खामानि जानाय जायैफ्रा जाहाथे चेयारमेनावनो निर्बल जायो जों दिनैसिमबो BJPखौ जों फंसेबो बिसिनि हेंथा बुङाखै मानो होनबा जों क'आलिशन गभर्नमेन्ट ओंखायनो जों क'आलिशन गभर्नमेन्टखौ बोरै फैगोन समफ्राव मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिन जालांगोन नैबे बिसयखौनो जोङो आसा खालामनानै थादों एक्चुअलि अरुणोदय आसनियाथ' स्टेट आसनि जोंहा बुंनांगौ जेबो गैयाबाव मानो होनबा राङा सफैयो स्टेटनिफ्राय BTCआव सफैबासो बेखौ राननानै होनो हायो आरो जेनोखि सेलेक्शन प्रसेस बे सेलेक्शन खालायनाया बिसेसकरि मेन नेतृत्व लादों BCDC चेयारमेनफ्रानो लोगोसे जों मिन्थिदों बाव माखासे मुरब्बीफोर BDP एबा गावबुराफोरखौ लानानै बाव सालिजारि खालायनानै बिथांमोना नांगौबायदि जायफ्रा जुक्तिजनक मोनथावना मानसिफोर दं बिथांमोननो बिसोरो होदों जों बयबो मिन्थिगौ आसनिया खम मानसिनि थाखाय फैदों आरो सेलेक्शनाबो BJPनि जेनोखि BCDC चेयारमेननि नेतृत्वआवनो जोंनि नैबे मोननै BCDCआव जादों होमबाबो जोङो दिनैहाय नुदों जाय मानसिफोरखौ सेलेक्शन खालामदों बिसोरना बिथांमोना मोनथावना मानसिफोर आरो थिग बिदिनो जों दासिमबो बे बिसयखौ जोङो रावखौबो जों आसि थुलायाखै जोंनि सरकारानो जाहाथे बेखौ होदों आरो जोङो आसा खालामबावदों जेसेबांनाखि मोनबावनांगौखौ फैगोन समफ्राव बिथांमोना मोनबावगोन होननानै जोङो एक्चुअलि एलिगेशननि खोथाखौथ' जों बयबो मिन्थिगौ जे बिथाङा जों मिन्थिनाय मथेबा BJPनि सासे टिकेट दाबिदार होननानै बिथाङा बाव सम्भब दिनै दुखु मोनदों मानो होनबा बिथांनि जेनोखि पार्टिनि सेन्ट्रेल लिडार्सफ्रा बिसेसकरि मानगोनां प्रेसिडेन्ट भबेश कलिता आरो आगुनि जेनोखि प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथांमोना अलरेडि डिक्लेयार होबाय गसाइगाव आरो तामुलपुर बियाव जेनोखि इलेक्शन जागोन बाव UPPLनो रोखायै बे सिटखौ हगारनाय जाबाय होननानै थिग नैबे बिसयाव बिथाङा दुखु मोननानै माखासे एलिगेशनफोरखौ होदों आरो बिथाङा नैबे एलिगेशनफोरखौ सम्भब गावनि बे टिकेटखौ मोननायनि थाखाय बियो मोनसे प्रटेस्टा बा मा होनो बेखौ लायनाय बायदि जोङो सानदों उफ्रा बिसायख'थिनि सिगाङाव BJP आरो UPPLनि गेजेराव गोरोबलायै जानाया बिसायख'थियाव माबायदि गोहोम खोख्लैयो बेखौ समासो बुंगोन। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।